लागोन देलाय गावनि फिसाखौ इदि गेब्लेनाय नुबा होखानांगौमोनलै गाबनो होनाङामोन गाबनो होनां पुलिस फैबाय लोगोफोर बमा खननानै लाबोनानै सासे गथ'आ जायगायावनो बेरफुजोबबाय सासेया ओमफ्राय माबा जाबाय आयौ बे समाव मोनसे गेदेर आरो दुखुनांथाव खौरां तामुलपुरनि बगाजुलियाव सोमजिदों बे गिख्रंथाव जाथाया गामिजों बोहैलांनाय दंग'नि मोनसे दैयाव ना हमबाय थानाय समावनो दैजों बोहैबोबाय थानाय थरसे बमा मोनदों दैजों बोहैबोनाय बमाखौ बोखांनानै न'सिम लाबोदोंमोन नखरसेनिनो जावजा उन्दै गथ'फोरा नाथाय बमाया बेफ्रुनायाव जायगायावनो जिउ खहा जायो 14 बोसोर बैसोनि सासे गथ'साया आरो सासेया गोब्राब जोखोम जायो जोखोम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलि हालामनि गलहापारा गामियाव बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों जाथायथिलियाव दायो कुमारिकाटा आउटपस्टनि पुलिस फैना नायबिजिरगासिनो मिथिनाय बादिब्ला बमा बेफ्रुनायनि जाहोनाव 14 बोसोर बैसोनि इमा बर'आ जायगायावनो जिउ गोमायो आरो 10 बोसोर बैसोनि महित बसुमतारी आरो 35 बोसोर बैसोनि निजिरा रामसियारिया गोब्राब जोखोम जायो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन